खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 16 फेब्रुवारि 2023 बाराय जायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मयनिपुर साहा बागान ओनसोलाव धेकियाजुलिनि साखाथियाव सासे 6 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै बुथारनानै गारना दोनदों आरो गारना दोननाय थासारियाव बोखांनो हादों आरो बे जाथायाव लोब्बा थानाय सासे दायनिगिरि जाक्सा उरां मुंनि दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। मोनसे गिख्रंथाव लामानि जावथायजों आसामनि सासे गाहाय फोरोंगिरिया जायगायावनो जिउ गोमादों। तेजपुरनि सल'निबारि ओनसोलाव मैया फुंनि 4 रिंगासो समाव बारबिल एलपि फरायसालि दाखोवा खानानि सासे हेडमास्टारा गिख्रंथाव लामानि जावथायजों जिउ गोमानांगौ जादों। थैनाय हेडमास्टारनि मुङा जाबाय थिरु डेका। थिरु डेकाजों लोगोसे बेजों थाफानाय सासे सुबुङाबो गोब्राब जोखोम जादों आरो बिसोर सानैजों गारिजों तेजपुर फारसे थांगासिनो दंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। बे समाव जोखोम जानायखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव मालिकनि अन्थाइ मोननाय खामानिया सोलिगासिनो दङ। बेबायदिनो चिरांनि खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय सामथाइबारि गामियावबो एम्बुनि मालिक अन्थाइनि दै हरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। दै हरग्रा न'खरनिफ्राय मा बुंखो बेखौ खोनासंदो। साइनास जानाय ओमफ्राय डाक्टारनि मुलिथ' जाबाबो हामाखैमोन। ओमफ्राय दा बेखौ खन्थाव फुना लाबाय आं मोनामसुबायबो सोहरबायबो दा गैथारा। गयोमोन एखमबा सान्दुं गोसायाव बेसरफोर फुबा गयोबो। ओमफ्राय हाब गोबावसै डाक्टारनाव जाबाबो हामा। नोगोर गगा मोनोमोन आङो। गगा मोननायजोंनो ओहो गैथ'वाखै। हामनाय बायदि मोनदां। खनथाम होबायना आङो। ओंखायनो बेखौनो सिखारफिनजानो गिनानै मुलि एसे दंबायोना बेखौ गाराखै आं। दंबायो लांफैबावनांगौ। नैबे आफा एम्बुसनि मुलि नालाय बेखौ हरगासिनो दङ आरो दा। ओमफ्राय दा हरै बयनाबो एसे मोजाङै मोजां फैगासिनो दं आरो हरगासिनो। सोरबा मेगनाबो हामदों, सोरबा मानाय उदै सानाय, आथिं मिजौनाय, ओमफ्राय उदै देरनाय सेमदों। बे सासे थारायबारिनि दं आरो बे सिबाय फैनो हायासै। बे आं दहाय फुङावनो थांदोंमोन, फैनो हायाखै बियो, माने दासिमबो सफैयासै। दा जेखि आङो बेखौ जोंबो नेबाय थानो हाला, निउसाव हगारग्रोनाय जाहैबाय आङो। ओमफ्रायथ' नैबे जोंहा माबा सुन्दारिनिबो दङ, बिसोर फैस्लाबनो हायासै। बिसोरबो साबासिम हामहैनाय दङ, बिसोरबो दा फैनो हायासै। ओमफ्राय माबायाव दङ बिजनियाव दङ, मैया लांफैदों। बिसोरबो 6 7जनसोनि माबा होलांदों आरो बिसोरबो हामनाय। थारमाने आथिं मिजौनाय, सोरबा बिखा सानाय, बिनिखौ प्रमान होलांजोबदों आरो। सानसेयाव साबेसेफोर मानसिफोर फैना लांफैयो? एखमबा बिदिनो 6 7 जन 10 जन जायो एखमबा। ओमफ्राय एखमबा सानै गाहामल' जायो आरो बिदि आरो। गोजाननिफ्राय बांसिन गोजाननिफ्रायसो फैयो। मा जिल्लानिफ्राय लांफैदों? सनितपुरनि फैयो, ओमफ्राय धेकियाजुलिनि फैयो, ओमफ्राय माजबाटनि सासे फैदों आरो। नोंथाङा दे बेराम हामनायखौ बुंदों, बिथांमोना खनबेसे नोंथांनि मुलिखौ लोंनानै हामनायखौ? आंनावथ' दा आं माबायावथ' आं बिथोन होनायावथ' खनबासिम लांफैनांगौ मुलिया। सासे मानसिया होमबासो बेयो फाइनाल जागोन आरो। बे बेमारा होमबासो हामगोन। दा आङो फाइनालखौ होथ'नो हाया, बिदि जानानै दङ। दाथ' मोजां मोनगासिनो, बयबो मोजां मोनगासिनो, मेगननिबाबो खोमानिबाबो दा मोजां मोनजोबगासिनो दङ। ओमफ्राय नैबे बेरेंग'आवबो द्लाम हामनाय दङ। बाराया आङो मंगलबार बुधबार हरो, ओमफ्राय सुक्रबार सुनिबार हरो। बे बाराय मोनब्रै आरो। माबाफोर नियमफोर दं नामा बे मुलिखौ? नेमा दङ आरो। थारमाने नेमा, लोंनाय नेमा सानसेयाव खनथाम, ओमफ्राय सानथाम लोंनांगौ, ओमफ्राय 7 दिन थानांगौ। 7 दिन थानानै ओमफ्राय लोंफिननांगौ आरो। जानाय लोंनायनि बेलायाव? जानाय लोंनायनि बेलायावथ' जौ बेदरा गैखाया, निषेध आरो बे मुलि लोंनाय समाव आरो। बै मोनलोङि माबायाव लोङि समाव मोनजायो आरो बिदि आरो। बे जायगाया?
जायगाया जोंना दा खुंग्रिं सान्थाइबारि होनो। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि।